जोंहा पिकनिक जानो थांनो नागिरदों आइ फवालियाव आइ माइनि फै फवालि माइनि गथ' नै बिसोरनो गासिबो थांग्राया दै जि एक्ट्रिस थांगोन जोंहा नै जोंहा लड होगासिनो पाइलटआ दा बहासिम थांजोबगोन बिथांमोनहा सरबारियाव सोर सिखोला गोमो गोमो दायो खोन्थागोन दे जायगाखौ बोरै बोरै हाय पलि हाय इले सोर साखौलायो Hei Sirang, जोंहा एक्टरा थाखुमादोंलै रायजोफोर दायो पिकनिक जानानै मोसाबासो बे हिर'खौ नुगोन नोंथांमोनहा आं इउटुब चेनेल नागिरो बिथांमोनहा बे हिर'आ बिराद दामि जोङो हिर'आल' मोनो बेखौ लाना फैदों बिथाङा थाखुमादों नै दायो नुगोन जोंहा एसे इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोनहा नेनानै थाबाय था आंनि इउटुब चेनेल फेमिलि नोंथांमोन दा बै गेलारियाव थानायफ्रा बांसिन मोसायो बयबो जोंहा दं नै फार्स्ट क्लासाव बिसोर फार्स्ट क्लास बै गेलारि जायफ्राबो फार्स्ट क्लासाव जिरायदों नै हाय लोगोफोर बे जाहैबाय आमगुरि बाजार मोनबाय नै बे जाहैबाय माख्रा दै होनो बेखौ दा जोङो बे आमगुरिनि सिदा थांबाय थानाय लामाजों नोंथांमोनहा नायलांबाय थादो बे सिदा थांनाय लामायानो आइ फवालि लामा दा बे जाहैबाय नै राइट साइडआ खैला मैला बे सिदा थांगोन नै सिदाया जोङो थांसै आइ फवालि नोंथांमोनहा नायलांबाय थादो जों थांगासिनो बे जोंहा आदा गलाब बिजनि दाङाइगाव बै जाहैबाय गुवाहाटीनि आदा फोजोंसार जोंहा रङियानि दं क'क्राझारनि दं बै आर'नाइ लानाया तामुलपुरनि दा जोंहा बै गस्ला फाख्रा जोमनाया दरंनि आरो नैबे खाथियाव थानाय दारिगाबसिं सिङा दंखा जिल्लानि दा बै साखाथियाव थानाया बे एक्टरनि खाथियाव थानाया बे जाहैबाय गेलारियाव थानाया जाहैबाय बे मा होनो थुक्राझारना क'क्राझारनि साबसक्राइब खालाम बे इउटुब चेनेलखौ नुयोब्ला बयबो अननानै इउटुब चेनेलखौ नोंथांमोना अनसायगोन बा बरायगोन होननानै आं सानना लाबाय बेखौ अननानै साबसक्राइब खालाम बा साबस्क्राइब खालाम बाय अके नायबाय थादो दा नोंथांमोननि सिगाङाव आं लाना फैबाय थागोन गोदान आपल'ड हेल' गाइस बे आमगुरि बाजारनि फैयै बे दैखौ मोनफैयो गामि बारनानै दा बे पिकनिक स्पट नङा नोंथांमोनहा पिकनिक स्पट सानफ्लांगोन बे नङा दा बेखौ बारनानैसो बै गामिखौ बारबावनांगोनसो बे पिकनिक स्पटखौ मोनहैयो हाय लोगो बे दैखौ नांगोल दै ना आइ दै होनो आं बेखौ मिथिला जायखिया बिनिनो लोगो आइ फवालि दै हेल' गाइस दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा नायलांबानो मिथिलांगोन दा आरो बेखौ बारनानै बे दैखौ बारनानै गामि दरसे मोनहैबावगोन गामि दरसे बारनानैसो आइ फवालि दैखौ मोनहैगोन दा नोंथांमोनहा नायलांबाय थानो मिथिगोन सोनाबखौ सोनाब थांबाय थानांगौ